ओरैबायदि सान्दुं गोसा आरोना गाइस जों दा थांगासिनो दङ थाइजौ जानो आरोना भिडिअआ इन्टारेस्टिं जागोन बायदि मोनदों स' अननानै भिडिअखौ साबस्क्राइब आरो लाइक कमेन्ट शेयार खालामना होबानो जाबाय ना गाइस आं दायो रेडि आरोना गाइस माने थाइजौ दंफाङाव गाखोनो थाखाय आरोना नायलांदो माबोरै गाखोयो आङो Hi guys, mango. This is a mango. ओरैब्रा थाइजौबालाय माथो गोदोर गोदोर बिबाङा बारा देरस्लाबाखै बायदि मोनदों आरोना गाइस नायदो ये हो गया ना कमाल की बात ये है mango. This is a mango. Wow. Hello guys. Mari nudeng. Mani mokhra bayi nudar na guys. Sasi mokhra na. Tunggu sangguplah guys. ओरैबायदि बिजौ फैबाय आरोना गाइस नायनि आङो ट्राइ खालामनानै गोदै ना गोखै माबायदि गाइस ओरैबायदि गोखै Oh no! Bang. Guys, ang besemang gojo dong naik guys. Ngene oरैबायदि gojo आरोना. Awesome. Guys. Wow. जोंनिया लेमगासिनो दं आरोना निया नायनासो जोंनिया गोबोरखि मोखां आंनि लोगो आरोना गाइस ओरैबायदि गरम मोनदों आरोना गाइस माने नाय गाइस बिराद गोलोमजोब्बाय आरोना माने बोथोरा बिराद गरम खालामदों आरोना गाइस स' बिनि गेजेराव जोङो माने थाइजौखौ जानानै माने खिस्राय होनो सानदों आरोना गाइस जाय जाय जानो लुगैदों माने कमेन्ट बक्सआव खोन्थाहर आरोना गाइसमोन ये जाबाय संख्रै गाइस और ये हो गया मिर्ची ये जाबाय फानलु आरोना गाइस स' जों जानोसै ज़्यादा हो गया Oh no! Hey! Awesome guys. Bang. माने गोदैबो एसे दङ आरो माने गोखैबो आरोना गाइस
लोगोफोर माने भिडिअखौ नायनानै माबायदि नांदों माने मोजां नांदोंबा माने साबस्क्राइब खालामना लाबानो जाया ना गाइस नङाब्ला मा बुंगोन गाइस मिथिगोन ना एसे होनो द' गाइसमोन साबस्क्राइब खालाम नै बानलु गाइस जाय जाय जानो लुगैदों कमेन्ट बक्सआव खोन्थाहर गाइसमोन गोलोमजोब्बाय आरोना गाइस माने gede arna guys mana gede bedengan gede bedengan mix arna माबायदि नांदों जानानै माबायदि नांदों mix krem dari mana ज़्यादा हो गया मेरे को अरे बांग पे ज़्यादा लाभ है guys बांग पे ज़्यादा लाभ है ना guys मैंने चाले मरना है क्या भोसड़ी के मरना तेरे को डर नहीं लगता oh enggak खत्म बाय बाय टाटा गुड बाय गया दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय आरोना गाइस माने अन्नानै लाइक साबस्क्राइब कमेन्ट शेयार खालामना होबानो जाबाय आरोना गाइस थ' दिनैनि थाखाय बेखिनियानो आरोना बाय बाय गाइस